आं लोबस्रां स्र' आरो लोगोफोर एकदमबारे नै साया गेरथा एकदमबारे जोंहानाव सान्दुङानो खावख्लाबसेबो नाङा ओमफ्राय नै खावख्लाबसेयावल' एसे नाङो आरो 9टा 10टासोआव ओमफ्राय आङो नै गस्ला आखाइ गोलावखौनो गानना लास्रोलायबाय आरो लोगोफोर थान्दाबो जायो नालाय दुगैस्रां आरिस्रां गुसु जायो नालाय ओमफ्राय गानना लाबाय आङो आखाइ गोलावखौनो खुलुमबाय लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयावबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरनो लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय बुथेथे होननानै दा मुगै लोगोफोर लाइक कमेन्ट खालामालासिनो डाटा ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय जाय आंनि भिडिअखौ नायसनफ्लांदो बिथांमोना साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय साबस्क्राइब गैयाबाथाय ओमफ्राय नै आं दिनै मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय बिदिखौनो नायलांसाबदो लोगोफोर अननानै थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै आं खुन्दुङावहाय खावसे होजोबखांबाय कृष्ण कालार ओमफ्राय बिदिनो बायदिसिना गाबनि होखांबाय ओमफ्राय नै दा खान्थाल मादा आरो गोमो फाख्रासो नालाय ओमफ्राय गोमोखौ होगासिनो ओमफ्राय ओजोंहा आरो आइयाबो दाखालिनि सालिनाया मैया सालिनाया ओमफ्राय दिनै आइया हारसिं जावगासिनो आरो नै माइरंखौहाय माने आङो एमाव देनो थाखाय होयादों आरो लोगोफोर न' खाथियावनो माने जोंहा बिखुनजो बुरै दं नालाय ओमफ्राय बियो माने एमाव देना हरो आरो लोगोफोर ओमफ्राय जोंहा दा मानसि बुरजा बिजावजालि बुरजाबाबो एमाव सेमाव देनोनो सोलाबा होननाय बायदि लोगोफोर सोरबा गथ' दोनहैयो आरो आंनाबो बिदिनो गथ'फ्रा दुस्थ' ओमफ्राय बिदिनो बिजावजालिफोरनाबो सोरनाबा बिदिनो गथ'जोंनो गथायजोंनो एकदम मावनो सोलाबा होननाय बायदि आरो ओमफ्राय दा नैखौहाय माने आथुर बिथुर थांनानै हानना लाब्रबबाय आङो लोगोफोर आं मबाइल सबाइलबो लांफानाय जायासै हाननायनि भिडिअ होलायासै आङो नै ओमफ्राय हाननानैल' लाबबाय आरो फांनैमोन बिफाङा ओमफ्राय बांद्राय माने बिबार गैया आरो लोगोफोर बेखिनियानो ओंखारदो ओमफ्राय नै फान्थावबो थाइनैसो लाना फैबाय आङो मा खालामनाय जायो ओमफ्राय नै फान्थावाबो जाख्ला जुख्लासो ओमफ्राय गोरलै गोरलाम खाना लाबबाय आं ओमफ्राय नै लोगोफोर सालबारिनिफ्राय माने बोराया गरसिबो लाबदो आरो लोगोफोर नै गरसि लकेल ओमफ्राय मा खालामनाय जायो नायलांबाय थादो होमबा दुन्दियाबो लाबदो नै मैथ्रु बिबारजों अनला संनोसै लोगोफोर ओमफ्राय नै आं मैथ्रु बिबारखौ सुनानै लाखाबाय मोजाङै बेनिफ्राय माइरं गोरलैजों संगोन लोगोफोर नै ओमफ्राय माइरं गोरलैयाबो माने जोंहानि नङाहाय लोगोफोर मालायनिसो बिनानै लायबाय आङो सोलायनानै लायबाय बे जोंहाथ' आरो माइ गोरलै जाथ'वाखै नालाय बोरायानो एख'आनो जायाखै नालाय जोबाखै एख'आनो जायाखै माने बोराया जा जोबथ'वाखैनो ओमफ्राय नै मालायनिफ्रायनो माने दाहार लानानै फैबाय आङो अनला जानो थाखाय ओमफ्राय दा आरो बोरायफोरा साद गैला नालाय गोरलैयासो साद जायो नालाय लोगोफोर ओमफ्राय गोरलैखौनो माने संनोसै आरो लोगोफोर नै आं मैथ्रु बिबारखौ स्रेम एवना लाबाय आरो थावजों स्रेम एवाबाथाय गोथाव मोनजाया लोगोफोर मोदोमा ओंखायनो आङो स्रेम एवना लाबाय रं होनानै ओमफ्राय दै स्र' होनानै खारदै होना होसिगोन आरो लोगोफोर दैखौ बु होना लाबाय आरो सारायसे थिब थिब लोगोफोर ओमफ्राय नै खारदैखौबो स्र' आरोना खुरैसे एसे गोलोमस्रोलायनाय देबाय आं लोगोफोर उवालावनो देनाय बाथ्रा नालाय फिथा खरसेनि जखन जायोहाय लोगोफोर नै बेनिफ्राय आंहा बारा मिक्सियाव होनायखौ इन्टारेस्ट मोनाहाय लोगोफोर मिक्सियाव माने मिसि जाद्रायोना ओमफ्राय ओंख्रियाव होबाथाय माने फेटर जानो नागिरो आरो फ्रि फेटर जेरैहाय माने बै माबायाव जों गोदो फरायनो मोननाया लोगोफोर साथिराम बाथिरामनि दुलाबाथाजों मा होनो अनलाजों दाउजों संनायाव फेटरखौल' होनाया बिसिगिनो इदिसो जायो लोगोफोर मिक्सियाव उननाया फेटर फ्रि जायो आरो ओंखायनो आङो एख' इन्टारेस्ट मोना मिक्सियाव उननायखौ ओमफ्राय आं मिक्सियाव उनलायासै लोगोफोर ओमफ्राय उवालावनो एकदम देबाय आरो नै गोलोमफ्रुलायनाय देबाय आं मोनबाय लोगोफोर नै आंना ओंख्रिया टेस्टि नुखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दुन्दिया एसे गारलाना होनोसै आरो मोदोमफ्रुनो गोथाव नुखाबाय लोगोफोर जि बुरजा संखाबाय आं लोगोफोर ओंख्रिखौ नै मानसियाबो बुरजा नालाय हाथासुनि खनसेनि नांखागौ ओंख्रिया गरसि भाजियाबो मोनबाय आंना लोगोफोर नै आङो फ्राय खालामनो सानदोंमोन नाथाय मैगङा बुरजाद्रायनि आं फ्राय खालामनो हायासै आरो लोगोफोर मैगङा एसेल' जानांगौ आरो फ्रायबाथाय ओमफ्राय नै आं दै एसे होनानै फोमोनहोबाय आरो ओमफ्राय दुन्दिया सुन्दिया मस्ला मस्लि आलौ संख्रि बिदि होजोब्बाय आरो लोगोफोर हाइजें बायदिसिना ओमफ्राय नै दुन्दियाखौ गारलाना होनोसै ओमफ्राय नै लोगोफोर संखाव खांखाव माने नै माइ गाखावनो फैलायबाय आरो सान्दुङाबो जि गोसा दिनै रानखासिगोन इयो मैयानो होदोंमोन नालाय साननै जाबाय मागोनि लोगोफोर लामखाबाय जा माइब्राखौ लामखाबाय नङाबा आरो मागोफोराव दोमैला जायोना बोथोरा गाज्रि जायो ओंखायनो नै ओमफ्राय ओइयाव माइ गोसोमबो नैयो एसेल' फाल्लानैल' खोमा इयो फाल्लानैल' जागोन
जाखां लोंखां माइ थिखांनायाव हाजिरा जालायबाय लोगोफोर नै उपाय गैया मावाबाबो जाया मावनायखौनो मावबाय था हिनजावफोरनि खामानि सुनायखौनो सुबाय था रानबायहाय माइब्रा बोरायसोहाय आब' जाना आब'सो आब' माइब्रा बोरायसो नोंसा गोरलै माइब्रा बोराय दंबावलायसो नै जोंहानाव गोरलैखौ जाबावा गोरलैखौ खाल मानसि जागोन ओमफ्राय दा बोरायखौ जानोसै दा मावनो रोङानो गोजा बुथुवा हाइजें गोजा फिथा देना जाला सौनानै जाला माइब्रायालाय थाखागोन बिदि हाइजें गोजाना बुथुवा अ बाजारनि मालपुवाखौल' गांलाब गांलाब बायना जाफैबा माइब्राखौ दोनबाय थाबा माइब्राया थाखागोन ना बोसोरे बोसोरे आं जायाबा फाल्लानि खालमानसियाबो बोरायलांदों नागोन अ बिदिनो आरो बुथुवा आखाइफोरा हाइजें देलु देला जानो बायो उलार गायेन देनो रोङा उलार गायेनखौनो हमनो रोङा ओमफ्राय माइब्राया बोरायथालायबाय होनलाय माइब्राया बोरायथाया जागोन बिदियाव माइ गोसोमखौबो थिखांखांबाय आरो लोगोफोरनो माइ गोसोमा ओरैनो फाल्लाथामसोल' जागोन आरो ओमफ्राय रानबाय साननै मानि होबाय नालाय माइआ रानबाय लोगोफोर थिखांखांबाय लोगोफोर बाय बाय